खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे गोदान शायरी लानानै फैदों। शायरीखौ दैथायहरदों धेमाजि डिस्ट्रिक्टनिफ्राय मिजिं नार्जारी, गामि सेन' कर्णपुर। फैदो बिदिब्ला बिथांनि शायरी दैथायहरनायखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। ओइ सना, नों सानदों नङासै आंखौ जोबोद खुसियाव दं होननानै? थारैनो नों सानदों नङासै सना, आंखौ जोबोद खुसियाव दं होननानै? नाथाय नोंनि अनगा आं माबोरै खुसियाव थानो हानो सना? नोंनो आंनि मिनिनाय रंजानायखौ सेनानै लांजोब्बाय सना। दुखुनि दावदाबसो बाहा लाहोबाय नों सना। नोंखौ मोजां मोननाया सैथोमोन सना, नाथाय नों दिनै आंनि खुसिखौबो सेनानै लांजोब्बाय सना। नों नागारलांबाय जेला आंलाय माथो खालामनो हाबावनो सना। अरायबो नोंखौ गोसोखाङै खाङै हांमा सुरहाब गाबनानै आंनि बे सिग्लाबनाय मोदैखौ लानानैनो थानोसै आं सना।